Jotona Kulumka, Tini IPF Tini Ngui, Sengkaisha press conference mak laikya. Jotona Saimano Tau Tini election in Jora, Tini DC Council election nai, Hainai 6 tarik April lo, Songmaring nai, Tei 10 tarik lekha jag nai. जों दिनै अमन वानसगो आईपीएफ पार्टी जों 17 जों बाजाय दङ 17 सीट बीजेपी आईपीएफ जुट क्लाय जों बाजागो जों फुल कॉन्फिडेंस दङ जों आशाबादी जों जायगा फानो 28 पाइनाय बीजेपी आईपीएफ सरकार दिनै अवश्य आं सानामो चिन जनगण रौना दिनै तिप्रा सारौना Nero kaham wan soi nedi tin IPF party 2009 hoite जों आंदोलन खाय फैयो जों सभा खाय फैयो tin कायसन नाहरमों जों बनो बार-बार मासावो tin ultimate solution tin तिब्रासानि बागै तै कुनु लामा करै जों अबनो पहिलासिन साय फैयो जों एडीसी एरिया न tin schedule area न जों कताल हास्ते खायनाय जों तिप्रालेन खायनाय अबनो चिनि नाहरमों अबनो चिनि वानसगमों अबनो तै जों 2009 होइते लगातार जों आंदोलन खाय फैयो चिनि मुभमेन्ट रं नोइ दंगो जों दिल्लीआव थांलायगो जों तै जों गोबांमा मुभमेन्ट खायखा राष्ट्रखौ खायगा जों बन्द खायखा 23 आगस्ट जों आउटलागो 2016 गो 23 आगस्ट जों बालायखोनो जों बिरमान माखा बुजा खाताव जाखा ताबो फनो जोंनि सिख्लाराव गोबांमा प्राय 300-400 जन जोंनि सिख्लाराव जोंनि फानग्राग्राव ताव केस जोंनि दङ बर' केस हाजिरा रयमा दङ अबाय ख्लाय जों कुबुय ख्लायै जों बोखाबाय हामजागै जों सामख्लाय फैगौ जदों साइमानो जोंनि बिसेसनि सिख्लाराव युथ रक पारा थाङै नग कागै याकुंबाय हेंगै दिनै 50 दिन 60 दिन दिनै हामाख्लाय जों बिनो प्रचार खाय दङ दिनै हा द फानिबा जों सामखाय दङ जों अबनो साइमानो दिनै पार्टी आईपीएफटी ताबो फनो जों कुनु लरेयाखो दिनै वान सम लरेयाखो ते दिनै नेता कर्मी जत्तनो बखाबाय हामजागै बखाबाखारवैनो जों सामखाय दङ अब प्रमाण दिनै जों अबनो मासानाय अनेक बरग अनेक नेता रक अनेक पार्टी रक शुद्ध इलेक्शन समय फायै इलेक्शन फाय हो ख्लायबर बरन उल्टा पल्टा ख्लायो जों नुखा थांनाय दिनै लोकसभा इलेक्शन आब्र भाइनो दिनै गोबांमा बर क्लां थांगै बुट नाखा जों वानसक माने सामं खायखा हंखलाय जों बोखाबाय सोंमा खायनाय कक बायसिमिया कक कतर सागै आबो काम जुग्या जों बोखाबाय मा हामजागनाय बहा कहारमांनाय बहा कतरमांनाय जों थिक खाय जों साममा खायनाय आबो जोंनि आईपीएफ सामखाय दङ जों नखा लोकसभा इलेक्शन लायखा जोंबो बाजाखा जत्न बाजा लायखा इलेक्शन नि परेबो जों नुखा बरनि जे इलेक्शन बाजानाय बरनि नेता रक मासबान करिखा कमाय थांखा एक दिन फन फायगै बर फायगुरि फैया मोखां फुनुक फैया आमर जों बाखि नेता हनाय जों बाखि बिसास खायनाय इलेक्शन फाइगो थांगो अब अंनायनो इलेक्शन फेलिंनाय पासिंनाय अब जतन ग्यारेंटी करै पलिटिक्स कायसा जिनिस मान ग्यारेंटी करै जों बयनो कुलि बिलाप करै बयनो सेजाय बिलाप करै बै बुलाय बिलाप करै जों जतनो जोंनि बाहाग हामप्लाय सांमा खायलायनाय पलिटिक्स तिनि फानां माने बंधु खाना फां माने शत्रु बंधुंगु बंधु शत्रुंगु पलिटिक्स को पार्मानेंट करै तिनि जों शत्रु लायनाय खोनाखिनो जों हायनाय कथालायै बंधु लायनाय बने बागै आमनो कयनाय पलिटिक्स जतन समान अधिकार আমরা डेमोक्रेसी होनो और कोनो गोनां करै कोनो राजा करै कोनो गरै लेखा गोरों लेखा रोङिया जतन समान इभेन तिनि प्रधानमंत्री तिनि नरेंद्र मोदी बबो कायसानो बुत्रबो तिनि भारतनि तिनि प्रेसिडेंट बबो कायसानो बुत्रबो डेमोक्रेसी अमनो होनो जतन समान जतन अधिकार केबो कायनि बुत्र मैया तिनि आंमनो सावो तिनि आईपीएफ पार्टी
जों 2009 हयते जों लागातार सामोन खायफायो ताबो खाय दङ दिनै जों अबन मासाव दिनै आइपिएफटि जों सरकार फायमिनि परेव जों गोबां मा सामोन खायखा अब खाय दङ अंनाय दिनै जों नुखा दिनै एडसिअ ताबो जों गोथार मादाराव गोबां जों नुखा दिनै गोबां माताव फायै दिनै ग्रेटार टिपारलेण्ड अधिक माने बृहत्तर टिपारलेण्ड आबनो न गाहामखौ बेखा खैनायदि आबो असम्भव दाबि अजुक्ति दाबि जों टिपारलेण्ड सामनायखाय जों एडिसि एरियानो तैसानो ताक बरक साका ग्रेटार टिपारलेण्ड ग्रेटार माने तामो जों बांलादेशजों खबनाय चिटागांनो खबनाय निनि आसामनि हालिगानि खबनाय अब अंगैमैया असम्भव अब तुई बरनो बिबान दखाय दं माने अब जे बुद्धिजीवी दिनै ज्ञानी गुणी बरक रक गाहामखौ सायमानो किन्तु फियाबा दिनै मास मुसि जिराय रक बरकलाय आबनो गभीर खलाय गुथुक खेवान सग्या बने बागै आं साम मुसु अबनो सामन खलायखाय जों बखाबाय सग मखलायनाय दिन आने निजेर आं कक सान मुसु आं 30-35 बोसोर आं सामन खाय दङ हा बाय गोरोंगै दफा बाय गोरोंगै आं सामन खाय दङ आं कोनो कनफारेन्स खलाया जों नुखा अनेक पलिटिकल लिडार चिन दफानि बिसिंगो कायसा जागा बरक दंमैया जों नुखा दिनै गोबां माने तारा बम खुलिया वाइसांग दिनै आइएनपिटि तेवाइसांग बरक सिपिएम तेवाइसांग बरक बिजेपि तेवाइसांग बरक दिनै गोबां मा दल एक बছरो 2-3 बार दल स्लायो अबरखौ जों बिसेस खायनाय ठीक जातनो हामजागो होनाय जों वानसनो दरकार दाखौ बुखरो गोबां पार्टी जों नुखा पहिला सिपिएम खायनाय एप्रिल 5 कांग्रेस खायनाय एप्रिल 5 नि आंचल दल फायनाय जाहायनो बरक उल्टा पाल्टा पार्टी स्लायनाय ताबो वानसौदि ब नेता अबहाय खाय दं बोरैबागै दाखौ बुखरो दिनै जों नुखा जे बरक कायसा जागा दंमैया दज्य करै दिनै टिकेट नेबां गस बरक उंग्लाव खराय दङ इलेक्शन बासनानै टिकेट नानानै अबतुयै बरनि चिंता आबर ठीक खाय सटिक बखाबाय गुबुय खायगै बरक जाति दफनो हादे हामजाया अब पाब्लिक प्रमाण रनाय ते कैसे कप जों साइमनो दिनै आइपिएफटि पार्टी पहिलानि चिनो जों दिनै राज परिवारनो जों बरम रौ निरक गाहाम साइमनो सुदु कक साबचिमिया जों बीजेपी आइपिएफ सरकार फायमिनि परेगो सबसे बरम रेसपेक्ट जों साबनोदि राज परिवारनि बरम रिगु एयरपोर्टनो जों स्नाम रेखा महाराज बिरभुम एयरपोर्ट बनि मुर्ति तागि रेखा सुदि गुसना खाय रेखा बनि आसामिया साल ताबो जों गोबां मा हिसाब खाय दं अब प्रमाण माननाय जे जागा बामफ्राम सरकारनि बरक रक सीपीएम बिसोर सीपीएम पार्टीनि बरक रक सारा जीवन बरक महाराजानो राज परिवार बरनो बरक कुलु बरक सेलें जागो बरक बेंगायो तबके आ बरक तबके राजनि उंक्लाव आं सन्देह खालायो एक मास सिगां जे नेता साखा टिपारलेण्डनि बिरोधी टिपारलेण्ड हामजागिया बरक तामसा स्टेट काउन्सिल आमर कक्साव जोंखौ साव टिपारलेण्ड टिपारलेण्डनि बिरोधी बरक दं एक मास सिगां बरक टिपारलेण्डनि गुखुर बिरोधी राजानि बिरोधी राजानो कुन्नि बरक हामहिया राजानो सेजागो राजानो सेलेंगो आ बरक ताबखाय राजानि उंक्लाव आं बनक भागी बेस खालायनाय दिनै आं गर्वके सामनो दिनै महाराज प्रदीप किशोरनि त्रिपुरा रायजोआव 10 जन बने क्लोज फ्रेंड बने बंधु दंखे आं खरसा दंनाय आं कुनो छिमफायो महाराष्ट्र आं हामया खायनो मुचुगिया आं मन रेसपेक्ट खायो किन्तु पलिटिक्स और जिदा थांखाबो दाखौ बुखरो पलिटिक्स কোনো পার্মানেন্ট শত্রু করেই কোনো পার্মানেন্ট বন্ধু করেই পলিটিক্স আমার অহায় জিনিস তিনি বুট বাজাখানে অরণ তিনি পলিটিক্স থাকাব বনে বাকি जों তিনি সত্যকমা সানায় তাইবো তিনি সবচেয়ে আইপিএফটি পার্টি বিজেপি আইপিএফটি পার্টি जों
boni family no borom rogo जों जे सामंताव खाय दं माने आबार पाब्लिक रक जनगण रक काहामके माबुचिराय माखाकानाय कुठुक के चिंता बाखायनाय थिंक सीरियसली एडीसी ताबक जिनि इन द मीन टाइम एडीसी ताबो मुर पार माननाय आबो साबखलाय हाटाय कत नंगै थांगा ति बरमरा बुम स्लाय ताब हाटाय कत नंगै थांगा ताबक जों इदानिंगो जिनि 100 टा बुमंग आगेनि बुमनो जों स्लायना बागै जों जे सरकार आईपीएफटी सरकार ट्राई खायदों चेष्टा खायदों 100 टा बुमंग गोबां मानसिनि लाइबो माने गजाम बुंग्रो न जे कमाय थांमाने बुंग्रो न जों तेवाइसा गिफिल तो बरा बागै जे सरकार अलरेडी जों सिद्धांत नाजा नुगनाय तैबो तिनि डिस्ट्रिक्ट काउन्सिल इन द मीन टाइम जों तिनि एडीसी न गोबां मा सामख्लायना बागै पावर खायना बागै जों ताबो अलरेडी प्रस्ताव पास खायखा 30 टा सीटनि डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि 50 टा अंगनाय DTADC त्रिपुरा ट्राइबल एरिया अटोनोमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल तंमानि आबो जों स्लायै टेरिटरी काउन्सिल लंनाय आगे ताबुक तंमानि 15 to 16 डिपार्टमेंट तंमानि एडीसी गो आबो प्राय 42 43 डिपार्टमेंट थानाय डाइरेक्ट फंड फायनाय अबेखले जों तरक सामखाय दंगो नरक साइमानो अब भागे सम्भावनखा एकमात्र आईपीएफटी बीजेपी फायगै जों इदानि थांनाय अक्ट'बराव जों गासै आइन पास खालायखा एस्टाब्लिशमेंट अफ टाउन कमिटी बिल ता एडीसी प्राय 20-25 ता तिनि तिब्रासानि बाजार मार्केट अब टाउन गुसुना खायजागनाय अबाके सम्भावनखा अबरनन्य वासौनि दि जों ताम सामख्लाय दं अबनो जों तिनि सिक्लारक तिनि बुद्धिजीबीरक वानसना दरकार वानसौइ दं साबो सत्य खाय गुबै खायै बखाबाय खा रगै दफा जातुन हामजागै दं आबो निरक नुगनाय नुगै दंगो ताबक तिन डेभलपमेंट नक साइमानो जों एकलबे स्कूल फ्री एजुकेशन फ्री स्कूल सबसे गाहाम स्कूल क्वालिटी स्कूल आगे तो माने मात्र 4टा स्कूल तो माने एकलबे स्कूल एमआरएस सीपीएम आमालो मात्र 4टा बरक खुलक मानो जों फायै 18टा ता 20टा जों कटाल एमआरएस एकलबे स्कूल खुलक दं खुलक जागनाय आरो प्राय 11,000 हयतो 12,000 चिनि बरक दक तिप्रासारक सुजुग मानाय अब फ्री एजुकेशन अक साइमानो क्वालिटी एजुकेशन दङ फ्री एजुकेशन अब सेंट्रल बोर्ड सीबीएसई बोर्ड मास्टर काहामंनाय क्वालिफाइड टीचर बेतन डाबल अंनाय चामंग नुमंग काहामंनाय नगै दङ तब हजार आनर फायो बतिनि बागै आं बति खायमेया तंके स्कूल कुरिनि बागै 1-2 बছর बिसिंगो नरनायदि प्राय 11,000 ऊपर 12,000 चिनि साइसे तिप्रासा चिनि कुरिरक आरो सुबिदा मोननाय न साइदेमान एकलबनि कायसेनि छात्रनि बाजेट बছর कायसेबो 1 ইয়ার बছर कायसेबो 1,10,000 बर रां मानो बर का खरसा छात्रनि पिछनेगो बছर 1,10,000 जों खरस खालायो जतनि फ्री निनि सापान हयते निनि ड्रेस बय कलम खाता जुता निनि कम्बल जतनि फ्री जामा बेले गाहाम जों एवरी वीक प्रत्येक सप्ताह जों चेक खालायो बाहाय गाहाम दे माचा हामया माचा माइरं 1 नम्बर मान जों चारवा दागा तमके चिनि बरन बाजेट गोबां मा आबागै बोसोरके बरक सुबिदा मोननाय जों 3 बছर 2 बছर जों 18टा स्कूल ता 20टा स्कूल जों अलरेडी तबखा अब भागे मानखा एकमात्र चिनि आईपीएफटी बीजेपी सरकार तै सेंट्रल मोदी सरकार जों खारियाव माबाय भागे रहय दंगो अब भागे मानखाना निनि मथा तो मानाय ताबक चिनि स्टेट गवर्नमेंट नि यागो जेतु 2 घटिन दंखो सेंट्रल चिनि गवर्नमेंट चिनि कक देनानाय मथानि कक देनानाय नवासनायले रियां रिफुजी चिनि रियां सरि रिफुजिया चिनि ब्रु रियां रक बुसु कष्ट खालायबर तिनि बस 25 बছর हाय बर मातंखा माचाया मानया बुसुखे नि प्रॉब्लम जों नगो आबनो साबतबखा चिनि सरकार जरि इच्छा खालाय हांखाय चिनि बिप्लब बाबू बनि बखाकरि हिंखाय चिनि मोदी जी बखाकरि हिंखाय जों बर तो मा खामो सेटलमेंट रमा खामो जागा साबरि चिनि फरेस्ट डिपार्टमेंट तब आं जागा रय दंगो
abo jotto forest jeng tabo permission roi tongo kok sini selayo abo jeng tabo bhage to manai nang sanaba chini sarkar ko si hangkai chini cabinet no jeng approve khai hangkai abo tobo maiya ang khoro cabinet minister jeng approve khlaio riang no tobona bagai jeng chini cabinet meeting khlaio jeng approve khlaio ebo jeng Delhi pathor hobo जेबर कैबिनेट मिनिस्टर मैया सुनो फादर कक सागै जरै जोंनि कैबिनेट मिनिस्टाराव जोंनि मुख्यमंत्री को सियांखाय अब ngै मैया बनि बागै जों तिनि वासना नांनाय अनेक ब्रक सालायो बिजिबायदि फाइबनि परेगो 10 राम कौलायखा गुलि कौजाखा थुरि थैखा थैया जोंबो खारियावगो आं पुइला निजा गर्वके साबनो 10 राम कौलायफ्राव आं पुइला थांनायो थांनायखा हस्पिटाल थांनायखा पुरातिनि मेडिकल खरस पत्र साबरिखा जोंरिखा थैलिया जों खारियावगो जखन बर मिस्टेक खाइमानो फियाबा नो वासनायदि सिपिएम आमालो गोबांमा बरक थैखा बर्तामंखा अरद थुस थैयाखो रबलिजन थैमाने अब साब दायि निन सुग्राम देबरमा एसडीएम थैमाने ओमफ्राय गोबांमा निनि बरक थैखा निनि कुतनाबारि सखजाखा आरो बरक थैखा कलेनपुर सखजाखा गोबांमा बरक रेप खायजाखा बुथारजाखा तखजाखा कुनि बिचार देमान सिपिएम आमालो तिनि बिशति देबरमा गाहाम कक बथैगा आं थांनां 2 बार 3 बार थांगमोन आरो जोंबो खारियावगो बने बागै जों दिनै आं अनेक नौखा दिनै मुख्यमंत्री ब हामजागै आं स थांगै बने नगो थांगै बिश्वजितनि बहिनो चाकरि अफार रेखा अभाय बक मुख्यमंत्री दं तिब्राय जगो गोबां बरक थैखे बुथारजाखा अब दुर्भाग्य जों साइमानो किन्तु मुख्यमंत्री थांगै यागो या फाइरगो अफार रां 5 लाख या फाइरगो आं रोखा 2.5 लाख मुख्यमंत्री रखाने 5 लाख तै मनि साजाते लगले अफार चाकरि या फाइरगो अब नों ब सरकार नुखा भाइ खलाखै माने ब मुख्यमंत्री नुखा न थां अफार या फाइरो माने चाकरि रइदो माने अब हायरो बरक वासना दरकार दिनै 3 बছर सरकार जों गोबां माथाय दङ आं मने बार सावो ते 1 बছर परे खेना नुगनाय त्रिपुरानि बरा चेहारा पिक्चार पाल्टाव थानाय बरे 12,000 कोटी जों रां मोनखा शुधु तामने बागै रूट डेभलपमेन्ट खायना बागै तामने नै কৈলাসহর হইতে তিনি কমলপুর খোয়াই আবো नेशनल हाईवे बुट अब रूट थानाय कटन थानाय नौ दं चराइबारि हयते आगरतला पर्यन्त रूट दंनाय निने आरो चम्पानगर हयते निने उदयपुर निने किल्ला रूट थानाय निने शान्ति बाजार जुलाइबारि रूट दंगै थानाय यानि कांचनपुर निने यानि मनु हयते कांचनपुर मिजोराम थुक अब नेशनल हाईवे थानाय अमाय खलाय जों कोटी दारां माइ दं अब बाजारनि बायरे जों बुसु खलाय सामखलाय दं निराव नुगनाय तेबतिनि एकलव्य स्कुल आं ते मारसाफिउ एकलव्य स्कुल नि 18टा वाले सेंसनखा आरो बिसेता 15टा हाय ता काम तलै दं 1 बছর बिसिङाव पाइनाय आबार बाजेटजों साइमान खरकसा एकलव्य स्कुल नि काइसेनि प्रोजेक्ट 24 कोटी हयते 40 कोटी 24 कोटी हयते 40 कोटी प्रोजेक्ट अब साबो लाभ मोननाय आनि तिब्रासा आनि जनगण जे तंनाय बर लाभ मोननाय काइसे एकलव्य स्कुल ओंखामाने बनि गाननायनिगो अनेक डेभलप होनाय दुवान पार्ट होनाय अटो स्टैंड होनाय मोटर स्टैंड होनाय कारेन्ट होनाय दै होनाय अटोमेटिक थानाय ता जोंहाबो गोबां मोजां खालाय दङ एकदम नि सामनो कोना रावनि किल्ला रगो नि करबु रगो गोबां मोजां जों दा फ्लाइ दङ अब साबो बेनिफिट नाय साबो लाभ होनाय आनि तिब्रासन लाभ होनाय अब हायरो 3 बছर बिसिङो ब सरकार खायमाखा निराव वाचनाय दि ताबो एडिसि सरकार नायतिनि अब कन्फार्म जे कामखौ साइमानो जेसेबां दिनाव हावं दि अब कोनो दिनो बीजेपी आबि सगोन प्र पाइया जों अवश्य एडिसियो जों सरकार खायनाय 100% सियोर जों नायनाय दि जिनि दं सरकार स्टेट गभर्नमेन्ट जिनि आव दं केन्द्र सरकार जिनि आव दं नों साबर साननाय नि ग्रेटारलेन्ड दाबि साबर साननाय साबर नों साननाय आं खामानि बिसिंगो मथानि बरल बिजिबाय जुगुइ दंलाय जों खबर मोनजा जे मथानि बा तिब्रा मथानि टप लेदार नेतारक
hor dipor phaigoi chini CM bai malai dong phaio ang joto khor mano tanggoi tamu karon obono public jawab ronai public rok sia Delhi thange malai go chini BJP neta rok bai top neta rok bai outlaw fiber malai go hor dipor phaioi tamu karon abo sing sonde hoto borok sao BJP bai जों alliance जों तो आगनि जे alliance ताव जे सरकार नंगौ जों कैबिनेट मिनिस्टार जों तो बर मालाय नायनो किन्तु नों एकटा पार्टी बंगिया निनि पार्टी आलादा alliance बो करै नों ब कारनै ब विषय हदिपर फायै 1 घंटा 2 घंटा कक सालाय फाय आबन ताबो पाब्लिक जवाब रनाय आईपीएफटी पार्टी जों समाय तांजा जों साव जों बरम रगो जों राज परिवार जों बरम रगो ता बरय दंगो सबसे आईपीएफटी पार्टी थानसालि बागै जों चेष्टा खाय दं अब आं साया दिनै जों अम प्राय 1 बोसोरनि सिगां प्राय 2 बोसोरनि सिगां नंखा जों एनजिओ पार्टी हिमबर सागो बर बुधबार चाहे सागो बर दिनै पार्टी बाय ओ हाबना बागै जों बर चेष्टा खाय दं हाबनाय बो कक साजा खरजे एनजिओ पार्टी दिन आईपीएफटी रेजिस्टार अर्गेनाइजेशन चीनी एमएलए सजन दंगो मंत्री दंगो चीनी सबसे चीनी पार्टी कतर चीनी पार्टी सबसे थाराती परागो चीनी पार्टी ने रागकुगो कतरकुगो बरत सर एनजिओ सी जों जे सत्य जे कबुई बनो जयिं नाय द ट्रुथ विल सेट यू फ्री हमाहाय जेबर कबुई कथारके सामुदांनाय आबनो जयिं नाय बोरैबा आं तेमो साना मोसोगो जों थानसांनानै बागै सबसे जों ट्राइ खायखा नों मकलय नुखाना खरसा जों कनै कैबिनेट मिनिस्टार जोंनि कैबिनेट मीटिंग जों याकारै जों थानसानाय बागै जों राजबारि थांखा जों हामयाफानो जुगयाफानो जोंबो 5 बोसोरले जों मिनिस्टार ब्ले जों प्रोटोकल दंब्ले जों रिक्स नागै जों थांखा जों थानजाल हामजागौ जों दरकार हांके जे ताम एग्रीमेंट खालायमानि चिटि सयलायमानि जों आबला फ्लेश करनाय जों रियाखौ गोबां मा कस खालाय दं आं निजे थाङै 2-3 बा शिलंआव थाङै हदिपदे थांबो कस खालायखा जों थानसांलायनाय फायदि गाहाम क लायनाय फायदि किन्तु गाहाम थानसांलायनाय बागै जों ताम खालायनाय अब जों सालायजा जोंनाव डकुमेन्ट दंगो जों ताताल साया काकेन सिदेबरमा 85 बोसोर बयस आं मन बरम रौ आं मन तलांमा थांगो हाइले दिचिना orang sengke जों हदिपर एकटा दुइटाव जों खगै जोंनि पुलिस जों स्कट याकागै हने एकटा रौ जों थांलायो कस खालायनानै आं थांगो काकायन सिदेबर माना 85 बोसोर बयस बाफ्रा थुइ दना जरा आरम खायना जरा ब भाइनो दाखो खाबा बोरिं खाबा नि जों हने एकटा दुइटाव जों थांलाय जाव वाइसे थांगो हटेल वाइसे बनि न'आव थांगो जों मालाव दिनबासो थांगो फ्लाय जों वाइसे वाइया प्राय 6-7 बार जों थांखा हदिपति बर कक्स लायना बागै सब थांखा सब आगुरि फुनु खाबिसि आं तो कोनो बानाया आं तो चराय आं कोनो गैया किन्तु जानुवारि डिसेम्बर मासा गोसो गोसां मा ठक गोसां मांगो काकानसि थांजागो कक्स लायना बागै अब तो ईश्वर साइबिने बेले सबसे जों आगुरि फुनुनाय जोंबो थानसा नायो उनिसरं नौखाना जों खरनि मन्त्रि थांलायखोबानो आरो थांलायखा कक्स लायना थांलायखा আমরা বউ কক সাউচন আনলে পাতি জিকন বা আনলে এনজিও বা বড়িয়ে সাও নিন তো এমএলএ দং 6 জনা মন্ত্রী দং নং পার্টি কটর নङानो 3-4 জন রেডি অকক সামবেং থাকা শুধু আনয়া প্রায় বহাই প্রায় 15 জন সাকা সোंनानै बिसि कितनो साका बो अকক मंगलाव साका जिनि जितेन देबरमा जिएस बनबो साका जों कक सालायफ्रो जों खराबा दंगो आं दंगो खरकसा जितेन देबरमा जिनि एजेस दंगो सिन्धु जमादिया दंगो बिसिकते दंगो मंगल दंगो जों 5 जन खायगै जिनि फरेस्ट गेस्ट हाउस जिनजानि उक्लगो जों हरदि पर कक सालायो आफ्रा महाराज दंगो आं सायचुंगिया महाराज खरकसा ते बनि दल बर हाबिया हायबे जों फरेस्ट गेस्ट हाउस जिनजार उक्लग आं दे छलिया आफ्रा आं दंगो मंगल दंगो चिन मंगल जितेन देबरमा दंगो बिसिकते दंगो सिन्धु जमादिया दंगो
te Maharaj tongo apro bogose jak boni first option tam samani bo sawo ek number ang pai IPF to phai hap phainai hap phai kangkai dro ano kaisa important post marnai rinai tei bo sawo ano nirok same ni project phainai same project jeng gose jak boni first option ang IPF to phai hap sinai IPF phai ni pare no jono important kaisa post rinai te bono same project ma phainai sare jak ek number দুই number tam sakabo দুটা option o khepego jekhapor jeng IPF ro kabangma seat nagui nirok bachanai boni ni kok bai jeng 22 ta seat bachanai jeng chitir hokha Delhi go angdi thangmalai je pinat dabai abo boni kok bai nirok kabangma seat nai bachadi bachang hangkai ang campaign khlainai nirok bagui tei ang rang brinai okok saw ano siniya jeng khorok ba tongtin neta nang barang busungai di okok bo saw nirok kabangma sini nai bachadi ingka ang nirok bai tongnai 22 ten upor nirok bachadi kaham ko tei bo saw bo jodi sini rok kom seat nai bachak hangkai ang nirok bakuri bo samangkai jekhapor taklai anchlik dol jeng edisi dol khainang nai CPM ya Congress ya BJP ya anchlik dol jeng jekhapor dol khainang nai abangui jeng kabang seat nai ba bachanang nai bo sajak abangui jeng ek bosor sikang obo ek bosor sikang kok jeng JP Nadano chithi roikha chini Maharashtra ni kok bai ang dia thamni saka jeng 22 ta seat bachanai abo boni si nahormang ohai kok third number tam saka ngi hangkai jeng dore si boka third option jeng dore si thansang laimali hangkai bo saka nirok bachadi ang bachanai te nirok bachama jaga ang bachaya je BJP bachama jaga ang sitrna bachanai saw bo kok yang thangka last sok tamang kasang agreement nok lukha jeng file slai mane a file jeng naknanga por abo document jeng tongo boni soi gana kaka NC de bono soi gana atam sakabo obo hairok de sotyo kubui abo ishorno jawab ronai public jawab ronai bo to kongnar gya sudah ana siniya ne patalam kongnar ya boni ko bosno saka ang 2-3 ta seat bachanai abo kok samani ta ulta kok sai dongkha teibo sawbo only I50 MT Paramotha jeng kunui singnai sawbo aro kono INPD krei or patal krei kebo krei TSP krei ang borno ani motha dai ro bainai haphanai boro o kok sadak bo ek babtin agreement dong na jeng phunung nai only I50 and Motha tibra motha kai sing elen singnai duita si tei bad baki bokai borno ka ang koinai bor jottona chini motha phai hapai dinai khari khaima ka bo sable tini agreement dong tei bo tong chini bo saka jeng elen sing hangkai jeng 3 jon nang o jaga obaw nang nai core committee member nai NC Debarma Maharaj Prodikishur te ang jeng 3 jon siara core committee member jeng kathang sara jeng kebo policy naya kebo decision naya bo sajak chini agreement dong abo jeng chithi phunung nai jeng 3 jon core committee member jeng elen sing mane pore sabo jeng chokone 19 tarik jeng jokhonte jeng file slai lekha soire lekha apro osuye tong teibo sabo I50 and Tipra Motha jeng 2 jon si 2 party si jeng elen sing bachlai nai te kebuya ger boro phai mo songke borono ain pidrano boro Tipra Motha phai hapai dihim boro sanai saw botrai bi khlakena abo boni boro jeng saka hai nei jot boro jeng sabai pai nai boro Tipra phai hapai nai Tipra bai I50 si jeng elen sing nai botrai khai কিন্তু bo bidang halsona kongna ramaliana patalo botrai khai kha ang saimano TSP botrai khai kha borok dero khai abo boni puro ang saime botam khai kha o kok bo sajak tin agreement sing khlaijak aro bisi tongo je bo elen sing ngai mane omanu tin karan tongo jeng 3 jona jeng core committee member je decision making policy making jeng 3 jon salaigai je kono jinus jeng solve khainai jeng nokha afro Maharaj bo thangpai bo Delhi abo Shillong Onimes sangai rekha jeno bo singya phatak singya bo sai rekha 5 tarik bane ne joining gathering nai jeno saya কিন্তু agreement hai bole aro to Maharaj ang chung kathansi chini omne policy maker
कोर कमिटी मेम्बर जोंनो सायागै महाराज सायागै भाई खाय अनिमेसले 5 तारिखआव मीटिंग ने सायलेखा अब प्रेस कॉन्फ्रेंस खायो गोथोनो सावग्रेदि जों आजो सायनाय फैदि जों आजो सायमा बकरै जुक्ति बुदु सायमा करै बचन टेलीफोन बो खायमा करै हठात खाय बो तमाचामा बो खायरिखा 5 तारिख बरो जॉइन गैदारिं जों अबाक नांखा आं मारो सोङाखा महाराज बभाखा मा खायखा कक तो तमानि नों बाय जों बाय सालायसि प्लान खायनाय तार बो खायनाय खायतो जों सालायनांनाय नों 24 दिनाव थांगा गाहामको आपलो जों जॉइन अब जों एडवांस जों साजा प्राय नै एक मास सिगां जों आबो तीन प्रग्राम दंगो आरो नों जॉइन खायबायखा ताव कताले प्रग्राम खायनांखाय जों कोर कमिटी मेम्बर दंगो आं दंगो एनसी दंगो नों दंगो जों कथासि अबनो जों साना दरकार गताम जों कथा आजलाया नों साइडेमान बमसा आं सासाव मैया ओंके अमा हेक्लायै अनिमेस चैलेंज खायगा बरो बतनाव साइमाना बले बाजी बले कक गोनां कुनाव अबो ग्रै जोंनो सोंया ए ओमागा बतनि हठात खाय बो दिसनाखा आं मरो सोंका अबाखा मान अबाखलायै तिनि आं साका जे जेकुनु सामख्लायनो हाखाय गुबै बाय कथारबाय सामख्लायलायनाय अरकेबो अनिनि ताताल फागे सागै अब लं लास्टिं खायनाया जों खोनाका महाराज कापमानि कारण दंगो बसुंनो मानलिया बनि कक बखाजालिया बनि कथा कथा बर थां हाबैखा आं साइमानो महाराज अनेक दुख नां दं साइमानो ताङै बनि जे दल बनि सांग बांग जत्तनो बनो तारि सानाय बन उल्टा बाला सागै कक समानाय मांसि आं बिहास खायो महाराज ताखन बाना हामजाव आं पहिले साइथां काबले सारा त्रिपुरा राज्यगो बनि बंधु जरि 10 जन दंखे आं खरे खबजागनाय आं मा ट्राइ खांसि नगै फाइगो बो मानो नगजाक आं बन बसके हामजा बनि बुमा अनि महाराम बिबु देवी आं बसके हामजा बन बुमा थैथांका बुफा आनो कबा काबो आनो बसके हामजा बनि बुफा बो साइमानो किन्तु कतार माजारो फाइयै उल्टा पल्टा बरो फाइयै बनो बलाय करे थंफैगा कक काहि रेबा बागेर नामे ख्याल खाय हमहाय बागेर नामे ख्याल खाय अमाय नामे खेबरो ख्यालंस बन उंग्लम दम खेदाबो आं पहिले साकाबले जे एक्स बास सिकां टिबरलेन कुलनाय तको बस गिदा टिबरलेन फु एक मास सिकां से बसावो गुर बिरोधी टिबरलेन बिरोधी तेकासे कक बांला इसामा मोजामाखा 10 चक्र भगवान बुद्ध महाय 10 चक्र भगवान बुद्ध भगवान पइन्दसि कबर मा थांगो बुद्ध मा थांगो बने बनो गुरी सयतान कक साखांगलाय बरो साइजों सि मताय हिंगाय ते बने गाना गानि जजो सि सयतान जोंगाय 10 चक्र भगवान बुद्ध महाय बो भगवान किदु ता बुद्ध मा थांनाय तांगै बरि सांगो बांगरो जेबोनो प्रेसार हेख्या जों साइमानो बरि साब दल दं बरि साब दल दं नायदि बन जोंनुगो बन रेकर्ड नायदि दि ट्रेक रेकर्ड नायनि दि आंबो मुखुलिया पाब्लिक को पर इमेज बस तंग नायनि दि बो पाब्लिक ताम खायखा नर जो साइमानो अनंत देवर्मा लोकसभा गो बसुं बायतों माने बसाका बसि बुधबा थानाफु लोकसभा गो बतिकरा जों आंसा बुकसं सालायगा चिनि इलेक्शन कमिसन सालायगा नोंल अखरांखा बोले तो जवान जवान बालाय दंखाय प्लस आरो अमतो लोकसभा इलेक्शन तो और ग्राम पंचायत चेयरमैन हैया एडीसी नि एमडीसी हैया नों दिल्ली मा थांनाय मोटामोटी फिगानि बराव नांगौ अब बके आरो बो साइ दंगा बन टिकेट मारिनाय लोकसभा गो बस कन्टेक्ट खायदैखौ इनका जों सालाय आं साइजों या जों पाल सालायगा आरो बो टिकेट मालिया एप्रिल थांबायगा अनपारि थांबायगा अमाय खलाय जे नि आइन पिटि भाई का खाबो नायदि आरो बो टिकेट मालिया का फायगा आइन पिटि नि आरो आं ताबो खनाय दं बिजरा खाल बसके बस खेदाय दं तिनि आजि बरल तिनि कयटा पार्टी सलायखा पुले सीपीएम दंमनि एप्रुव फायगा नि टीयूजेएस एप्रुव फायगा नि तमसानाय आइन पिटि बरिबा एनसीटी बरिबा नि ताबो आइन पिटि फैवखा तेतिप्रा मा थांफैखा एकटा जीवनो 6-7टा पार्टी सलायनाय आबारन जों भेस सलायमानाय जाति दफानि बागै बरिबा ताखौ बुखरो ते कमा कक्तवां सालिया आं अबनो कमा सानाय जबर कुबुय जब खारय सामदांनाय बर जयनाय
haine saka saka naw baro phaioi bo naw baro uri thangnai jotono hambai खुलुमबाय।